सोरहाय बे आंखौ बस्था सिङाव खानानै दोनदोंलाय सोर बस्तानिफ्रायल' ओंखारनो होना आंखौ ओरैबायदि बुगोन आं नोंसोरखौ नैबे हाफांखौ सिनायगोन ना नोंसोर नैबे हाफांखौ Papaw, सोर दंहाय papaw, खाथियाव mai सोर si दङ tew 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 जय tew tew दे आंखौ हेगार बाहेगार आं हारसिं गनांगौबा दिगदारसो दङ खोमाखौ ओरैबायदि tew tew ना खोमाखौनो गोदान बायनांसिगोन बायदि मोनबाय आङो बे खोमाया जानाय नंला ओइ सोर बुदोंबा दाहाय बाहेराव सोर दङ आंखौ हेगार बाहेगार आंखौ जुदि हगारा आं हारसिं गनांगौबा नोंसोरखौ गार आङो सासेबो गार आङो बिमा बिफानि बिबै बिबौनि हाबा नुहोजोबगोन आं नोंसोरखौ आंखौ हेगार बाहेगार माबार आंखौ हेगार बाहेगार दानो हेगाराबा नङाबा दिगदारसो जागोन नोंसोरो दिगदार सोर दङ होनदों बाहेराव जल्दि आंखौ हेगार बस्ता सिंनिफ्राय आंखौ बख' नङाबा नोंसोरखौ गार आङो ओइ बाथामिस मा खोमा फांथेबाय थाखो हेगारना सोर दङ होनदों जल्दि आंखौ बस्तानिफ्राय बख' सोर दं बाहेराव हाफाङा आंनि खोमाखौ गाज्रि खालामजोबसिगोन गला खालामसिगोन दावदै गला जानाया आं खोमाखौ बाजारावसो थांनानै गोदान बायहैनांसिगोन खोमा जानाय नंला बे खोमाखौ हाफाङा गाज्रि खालामबाय ओइ सोर दं खोनाबायना बाहेराव सोर दङ बाथामिस बेखौनो गियो नामा हागार बुहैनोसै आङो हाफांखौ ओइ सोर दङ होनदों बाहेराव जल्दि आंखौ हेगार बाहेगार दा हेगाराबा उनावहाय नोंसोरखौ गार आङो सोर आंखौ किडनेप खालामदों आइ दै बाला जि गोसा साबाय खोमाया खोमाय फांथे नङाबा खोमा सिङाव माबा मोनसे सोनानै ला नङाबा बे हाफांनि रावखौ खोनानानै फाग्ला फाग्लि जाजोबसिगोन नों रा बुफैखानि दाने बापाव हिनजावफोरनि रिभेन्स लालायलायनाया बदला लानाया बिदिसो होमबा नै बाला नैबे पेटजोंनो बुगोन बापाव एसेबां गिदिर बेदजों बुगोन माथोहाय ओइ सोर दङ होनदों खाथियाव हेइ अमा राजायासो फन हरलायबाय र' थिखांनि आं हेलौ अमा राजा ओइ थबराम बहा दंलै आं एसे खामानियाव बिजि दंमोन मानोमोन दा मोनायाव लोगो हमफै गाबोन सिनेमा देखायनांगौ नोंसोरनि फिल्मा रिलिज जाबायना दाउस्रि देलायखौबो खबर हो जागोन दे जागोन हेइ दावस्रि देलाय ओरै फैलाय ओरै फै थाङा माथो आं नोंनि खाथियाव धै बारा गोसा गोसा रायलायबा हाफां खोनायो ओरै फैब्रा खाथियाव थांबा एदावगोनसो नों आंखौ मोनथिखाथारो आं नोंनि आंखलखौ धै जाम्बि दा एदावनायनि टाइम नंथ'आ फैल' नों खाथियाव आंनि ओइ बाथामिस नोंनो फै आंनि खाथियाव ओइ दावस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय जों सानैनि फिल्मा रिलिज जासिगोननो बेनिखायनो अमा राजा लिंहरदों जोंखौ नंगौ नामा थु थांसै ओमफ्राय हाफाङालाय मा जानांगौ बेफोराव उनाव जाबाय थागोनलै दावस्रि देलाय दा नोंहाबो मोजां मोजां दख'ना नागिरदो आंहाबो मोजां मोजां गस्ला लंपेन्ट जुथा टफि नागिरनानै लाहैखानोसै दा अमा राजाया जोंखौ एक्टर एक्ट्रेस होननानै सिनाखि होगोन ना मानसिफोरनि गेजेराव बेनिखायनो एसे मोजां ड्रेस नागिरखाहैनोसैब्रा दे होमबालाय हाफांखौ बिदिनो दोनलांसै बस्थायाव औ माथो थुदो ओइ सोरहाय नोंसोरो सोर दाउस्रि देलायसो नामाहाय माथो दाउस्रि देलायनि बायदि माथो खोनादों हेइ थुदो बिनि खोथाखौ खोनासंबाय थानांला थुदो थु दे